तारा बोरै गोलैना दं नै बे जुदि लाइन दंमोनबा थांनाय मोनबा जों मा जागोन बादावदो जों बादावना अकस्मात लाखिनो गोनां जादों थांनायाव आं होनखादोंमोन ओजा थाङा होननानै थांनानै एसे प्रब्लेमावसो गोलैमारदों तारा गोलैना होदों तारा सिगाङावनो गोलैना होदो बेनिफ्राय दा थांनो हाला दैयानो देरबायनो ओमफ्राय लामाया मोजां नयखिजा ओइलाय इसोरसो होनदोंमोन अबे ओइ नै मावनाया अबे मांकि इन दा फ्लर आरो पाहारनि थालिरा एसे बेलेग जायो दे पाहारनि थालिरखौ माने जाजाया जाबाय गोजांबाय गोजांबाय माने बारा गोबाव थानो होआखै इयाव जेसिपि ओंखारो नालाय इमान समायना नेचाराव नैफोरो थारमाने समाया आलाय सिलायल' खालामलांनाङा नुद' माबायदि उन्दुदो इसोरो नोंहा फैदोंना फैयाखैमोन बिदिबा फैबा फैयाखैमोन मा फट' सेसन सोलिबाय फरायनो मोननाया मालाय ओइ गेटनि न' गथ' गथाय लांफासिगोन नामालै बेलेगसो हाबा मोना सेकेन्ड एक्टर सेकेन्ड एक्टर जोंख्लाबलायदोलै कार्टुननि जोंहा किटि बिब'नि फिसाजो मैया फैदोंमोन एलबामनि शुटिंआथ' अलरेडि 10 तारिखनिफ्राय जागायसिगोन जोंनिया अलराइट गाइस वेलकाम बेक टु द चेनेल विथ अनादार ब्लग भिडिअ जोङो दिनै मोनसे प्रग्रामाव थांनो ओंखारदों प्रग्राम नङा दे एक्चुअलि जोंनि टीमनि डिसकासन दङ माने जोंनि टीम माने एलबामनि टीम दे एलबामनि टीमनि मोनसे डिसकासन दङ ओमफ्राय किटियाबो नुवाखै नै गथ' बादावलाय लांदो नोंनि होननायखौ इन्ट्र' होनायखौ सोर गथ'आ हा बादावनाय लुगु ए जोंहा किटि बिब'नि फिसाजो इयो बादावाखै जोंहा किटि बिब'नि फिसाजो मैया फैदोंमोन बेनिफ्राय हरसे थाबाय आरो दिनै इसोरखौ गालांनांगोन टिकुआबो इसानाव थाहैयोनो हरसे ना टिकु टिकुआबो एग्जाम जोब्बाय नालाय गरम बन्द मोनबाय इबो मोनबाय गरम बन्द इनिफ्राय हरसे लाङोनो टिकुखौबो लांगोन हरसेल' दे बारा गोबाव थानो मोना बेनिफ्राय जोङो दा थांनो ओंखारदों फारसेथिं माने ओजोंहा थरना मोनफैगोन थरनायाबो दं नालाय जोंनि रलाव बेनिफ्राय आरो जोंहा गोमसार लोंहाबो दङ सानस्रिमोनबो दङ बेनिफ्राय बिसोरखौबो लोगो हमनानै एसे डिसकासन सोलिगोन जोंहा माबायदि खालामनाया हामगोन माबायदि खालामिया हामगोन बेफोरबायदि बेनिफ्राय दा बेफोरनिनो रायलायनो गोनां दङ बेनिखायनो जोङो एसे मोजां सुनसान जायगायाव थांनो गोनां दं आरो माने थांनांगोन दावराव जाया एसे माइन्डफोरखौ रिलेक्स खालामनानैसो रायलायनो गोनां जायो बेफोरबायदि रायलायनो गोनांबा बेनिखायनो नोंथांमोनाबो एलबामनि थाखाय एलबामनि शुटिंआथ' अलरेडि 10 तारिखनिफ्राय जागायसिगोन जोंनिया बेनिफ्राय नोंथांमोना बोर सारस्रिबानो जाबाय जेन मोजां जोङो बारग'लांनो हायो जेन हिट जायो नोंथांमोनाबो जेन नेना थायो आसा खालामना थायो जेन नोंथांमोनाबो सापर्ट खालामो दे मा होनो नायनो नेना थाबानो जाबाय एकदम धामाका जाखागोन माने जोंनिया कमेडि ओरैबायदि कमेडि जाखागोन माने डेन्जार मिनिखागोन आरो माने जोङो जेसांनो हायो एसांनो नोंथांमोनखौ जेनेबा हिट खालामनो नाजागोन आरो नोंथांमोननि थाखाय मा बिरे नामा ओमफ्राय मा ससमा टसमा लानानै मा रेडि नोङो आं आरो जों आरो बेलेगाव थांनो नागिरखादोंना ओंखायनो दहायनो ओंखारना दंखायो आङो ओमफ्राय दा लोगोफोरा दाबो फैला नेबाबो मोनला खासेया दासो आंहा ओंखारखांबायानो खासेया दासो दुगैदोनो खासेया आरो दासो ओंखाम जादोनो मा जागोन बिदिबा 12ता जालांगोन जों बिदिबा आंहाथ' दहायनो रेडि आंहा बबा जुदि थांनो गोनां बबा जुदि थांनो होननानै बुङोबाथाय फुङावनो रेडि जाखायो आरो आंहा बेफोरो एडभान्सखा आंनिया बेफोरो बिनिफ्राय जोंहा टिकु आरो लुकुखौ आब'नि फिसाजोखौ दोनलांखानोसै बिसोरखौबो लांफाखानोसै आरो खेबसे लागिनो माने इसोरखौ लांफाया जों जायगायाव बेनिफ्राय इसोरखौ दोनलांगोन आलासिनियाव बेनिफ्राय मा होनो जायगायाथ' एसे डिसाइडआ जाबायानो बहा थांगोन जोङो बहा लोगो हमगोन बेनिफ्राय नोंथांमोना दा भिडिअ थालांबाय थाबासो मोनलांसिगोन मिथिलांसिगोन जोङो दा मा रायलायगोन बेफोरखौथ' खोन्थिनो हानाय नंला जोङो रायलायसिगोन आरो इन्टारनेल सिक्रेट रायलायसिगोन मानो होनोबा दानो जुदि खोन्थाखाना होबा ओरै जागोन बेफोरबायदि जागोन एलबामाव ओरै होनना होबा स्पइल जाखाबाय होमबानि आंनिया फ्लप जाखाबाय ना बेनिखायनो नोंथांमोना एसे धैर्य हमनानै नेना थाबानो जाबाय दे जोङो मथा मथि सानथाम सानब्रैयाव फोजोबगोन जोंनि शुटिंखौ सानथाम सानब्रैयाव फोजोबबाथाय हमना ला साननै सानथाम एडिटिं नांबाय बेनिफ्राय ओजोंहा जोंनो एसे खारहोनायनि थाखाय फेसबुकआव इन्सटाग्रामाव एसे ट्रेन्डिं खालामग्रोनांबाय नोंथांमोनखौबो एसे शेयार खालामहोनांगोन नालाय नोंथांमोनाबो एसे शेयार खालामना होलायदो जोङो एसे ट्रेन्डिं खालामसै रिलखौ एसे आपलड होग्रोनोसै नावमान आपलड होग्रोगोन बेखिनिखौ एसे हाइप खालामग्रोनांगोन ना हाइप खालामखांनायनि उनावसो जोङो आपलड होनांगोन दे आपलड होनोसै जोङो होननानै ना नोंथांमोना एसे सापर्ट खालामलांबानो जाबाय जोंखौ दे आरो जेरावबो नुवा नोंथांमोना बे चेनेलावनो नुगोन दे बे चेनेलावनो नेना थाबानो जाबाय मानो होनोबा जोंनिसो नालाय एलबामा
बेनिफ्राय आरो थरना मोना बानायबाथ' थरना मोननियाव होगोन आरो गोमसार मोना बानायबाथ' गोमसार मोननियाव होगोन जोंबो बिसोरनियाव थांनांगोन बिसोरबो जोंनियाव फैनांगोन बेफोरबायदिनो जों सोलिलायनांगोन आरो ना दे स्टे टिउन अलराइट गाइस जों दा थांनो ओंखारबाय बेनिफ्राय नै जोंहा फिसालादो फिसाजोदो जबाय उनखिजा दा इसोरखौबो गालांनोसै बेनिफ्राय इसोरबो फैबाय दङ नै इसोरखौबो डाइरेक्ट ओजोंनानो लोगो हमहैनोसै ना मोखै लोगो हमहैनोसै नायनोसै माने इसोरा फैनायाव लेट जायो जों आरो एडभान्स जायो एसे होनबाथाय डाइरेक्ट ओंखारखायो जोंनिया गरमबायथ' थांग्रोनोसै दोनलांबाय जिगैनो किटि बिब'मोननियाव दोनलांबाय आरो दानिया जोङो मुसलपुर फारसे थांग्रोनांगोन मोनसे बुस्थु लाग्रोनांगोन बेनिफ्राय बिसोरबो फैबाय दं बायदि मोनदों आङो मुसलपुर फारसे थांग्रोनोसै माने जोङो इसोरखौ मुसलपुराव नेदोंमोन नालाय बेनिफ्राय टप्लादो टप्लिदो मोनफैग्रोबाय टप्लादो टप्लिदो माइ गायनायाव अबस्था गैया जादों आंनिखौ मोजां आंनियाव मोजां नुयो जाम्बा आंनियाव मोजां नुयो बया नुवाखै नोंखौ कमेन्ट नुदोंमोन र' सासे मानसि कमेन्ट हरदोंमोन नालाय बिबो कमेन्ट चेक खालामो नालाय बेखौनो दुखु मोनदों मानो बिदि बुङो आरो मानो बिदि कमेन्ट खालामो नोंसोर कमेन्ट चेक खालामलायोना जोंबो चेक खालामहैनो थांनानै आंनियावबो चेक खालामो इसोर थांना फैनानै आंनियाव नुजाबाथाय मा होनो नोङो आंथ' मालायनि अमा बेदरखौबो जानो थाङाखैमोन आंनियाव नुजाबा मा होनदोंमोन नोंखौ मा होनदोंमोन कमेन्टखौ मा होनदोंमोन थरायनायखौ लाफानाङानो माने आंनि भिडिअ'आव थरनाखौ लाफानाङा होननानै कमेन्ट खालामदोंमोनलै सासे मानसि बेखौनो खोन्थाहरदोंमोन आङो मा नाम बाबु थिमान अबेनि बाङालि बस्तिनि बाङालि गोजा नोंसिनियाव ओइ हेबेना नोंसोरनि नोंसोरनिखौ नायो भिडिअखौ इसोरनिखौलाय इसोरनिखौबो नायो थिमान बर' नार्जारि नार्जि जायो मारि नार्जारि दा जोंहा जरानै फैग्रोबाय बेनिफ्राय जरासेया आरो फैबाय दं मोनफैबाय र' इयाव लायग्रोनि आं बेनो मालाय टप्लिदो होलांबायानो जोंबो उन होलांनोसै ओइयाव आरो इसोर नेना दंनो सानस्रिला थांग्रोन र' इयालागि दावायनो मोनफैनाय ना दासो हा नानि नोंबो दुगैनो फैदो नामा दुगैनो फैदो हाथाया होमबालाय आंबो लानांगोन खोमा र' मा लानो नोंसोरखौ भिडिअ जोंख्लाबलायदोलै कार्टुननि जोंख्लाबनाय नङा फोनायजोंसो थ' थांग्रानोसै ना मानो मोखां खोबथेदों नोंलाय मानो मोखां खोबथेदों चाइनिस जादों आमा एखेबारे लोगो नांजोब्बाय जोंनिया टिमा बेनिफ्राय दा जोङो होलांनोसै खारखोलै सासेया ओइ माथो सैलायबाय थाबाय माने जोङो थांनो नागिरदों सकियाव आरो ना बिनिफ्राय इसोरो फिथाइ सामथाइ लाफानो होननानै थाबोदो टप्लिदो बेनिफ्राय दा इसोर ओजों बे लामाखै फैफेराखै जों बागानपारा लामाखैजासो फैदो नालाय ओजोंहा दै जादो ओमफ्राय दा आन्दायगोन होननानै जों दा नैयाव दंफैयो कुमरिकाटा थांनाय लामा बेनिफ्राय नै मा सक होनो बायखो सुबनकाटा धमधामा रड ओरै ना स्टिल भाइब्रेसन दि इसोरो ओइखिनियाव आन्दायगोन माने नैयाव एसे बोरैबा जायो लामाया मोनब्रै ओजै दं ओरै थांनाय दङ ओरैबो थांनाय दं दा इसोरो फैबाथाय ओजों हाबनो होनोसै इसोरखौ मा देखायदो नोंसोरो किटिया मायबा नायनि डिजाइनिं डिजाइन खालामदो ओमफ्राय किटिया अर्डार खालामनायदो नामा इखो किटिया अर्डार खालामखाबायानो एलबामनि थाखाय एलबामावलाय बहा गाननो मोननोसै नों आरो मायबासो खामगोन ना नोंनो बुरैनिबो दं नै बुरैनिबो दं बेसेबा साफानो गानबाथाय गानबाय थानो लुगैयो बिसोरनिनो रलखौथ' एसे हमनो हादो नोंसोरो सोर मा जागोन सोर मा जाया साननैसो नेथारदो साननैसो उनाव नोंथांमोना मिथिखासिगोन आरो ना माबायदि जायो नोंखौ मायाव नोंनो खोन्थाखाबायना मा खोन्थाखागोन नोंखौ सेकेन्ड एक्टर सेकेन्ड एक्टर ओइ बारग'लांबाय नामा इसोर बारग'लाङाखैना सकिनि बरिया ओमफ्राय टिकेटनि दामफोरखौ खोन्थानांगौ नैयाव लिरखानाय दङ नोंहा कारबा बेसे लायो
200 Karba plain 200. karba 200 बेनिफ्राय 7 seater बा 300 लायो आच्छा आच्छा बासा 600 जायो Ah. ओमफ्राय बाइकआ गेदा मिथिखायो फायग्राफोरा जों आरो स्पर्ट्सखौल'सो खोन्थिगोन एसे एसे दै लादों टप लादो टप लिदो दै लादों ओमफ्राय मा जाखो फैया फैबाय थाथो माने लानो हानाय नङा दैखौसो लानांगौ दै लानो इमान गोबाव दै लानायानो थांनो लुगैबाय आरो बेसेबां गोजान थांबावनांगोनसो दै फै बानायबाय फै टपा नोंनिखौ फ्रि ओंखारबाय फ्रि ओंखारदो मालाय नोंनिखौ मा होनदो आन्दो जाथो बे गारिखौ सोलायो सोगर दा ए दैया बिराद धार माथो आं माने सकिन दैखौ ओरैबायदि गियोना बिराद गियो आङो धारानो अभार जायोना ओइ धारा बिराद अभार दै थांनाङा इयाव ओंखारनो हायाखै रावबो उन्दुना रावबो ओंखारनो हायाखै दैया गुदुंसो नामा दै नामा गुस्था बा मार गुसुलाय दैया फट' सेसन सोलिबाय थरेना मोननिया मालाय ओइ दे थेंक इउ दे अबिदि गेटनि न' दहाय नों ओंखारदोंमोन फैनायखौ ओमफ्राय माथो होनना फैजादों नुगाद हामदो दे हामदो दे भिडिअ खालामखाया दा जोङो अ थेंक इउ दे थारमाने लाना लायो मोनसे एसे मोजां जागोन ना ओरैनो इमान भिडिअ नायबाय थायो जों जुदि बाजिया ओइनो खारबाय सासेया लाना ओइनो सानैबो माला आसिखौ लाना खारबाय नो टप्लाया गथ' गथाय लांफासिगोन नामालै बेलेगसो हाबा सिं दिहुन मा दिहुन दं जोंनिया फेमिलि मेम्बारफोरजों फट' सेसन जोब्बाय बेनिफ्राय दा जोङो जागा नागिर मोनाखै दै खाथियाव ज'नो नागिरदोंमोन दै खाथियावबो लेथ्रा गोजा माने सोरबा ओंखाम जाना गालांनाय माबा दालि जाना गालांनाय ओरै गारना गालांनो जोबनाय गोजा बेनिखायनो जोङो दा नै एसे साया जागा मोनबाय नालाय गारिखौ ओजोंबो होथेबाय ओजोंबो होथेबाय रावबो नुयि बायदि बेनिफ्राय दा लाबदो जोंहा सानस्रिया मा लाबदो दिनै मा लाबदो बयलार हाङोनो सिङावबो नै ओमफ्राय जों लाबदो फिथाइ सामथाइ स्प्राइट मुस्प्राइट टुंप्राइट सब बुस्थुआनो दंजोबो इमा आपेल ना माइ तरमुस नङा मा तरमुस मोनलाबायनो नै बेदरखौ आरो हाङोनो बनाबो नै खिबेर इखिनि बनदो मोनहोनो हाबा आंखौ धन्य मानिगोन खिन्थु आं धन्य मानिगोन नोंखौ दानिया जों एसे प्रग्रामखौ आवगायनानै बेनिफ्राय जानोसै लोंनायाथ' लोङा नालाय जों माबासो लाबोदो जों स्प्राइट दै हाबि जाबि स्प्राइट ओमफ्राय जोंहानो फेमिलि लाबोदो नालाय बेफोरखौ निसा जुक्त बुस्थुफोरखौ दांजाया नंगौना बेनिफ्राय दा आरामसे गोजान लामा आरो जोंबो ओरै गिदिंनासो फैदो नालाय जोंहा बै जोंनिखि जा सर्टकाट जायोमोन निकासिखि जायो आरो दैया लोमना दं माबाया आंनाथ' टेनसन गैया नोंसोरनासो नोंनियालाय मा आंना थांनो हायोना हाया मानो हायालै रावबो हायाखैनो रावबो थांनायखिजा ओमफ्राय दा जोङो जागायग्रोनोसै सासेया मावबाय दङ इसोर सानैया आरो जाबाय दं ओइनो इ सासेया ओजा आरो सासेखौ मावनो होगासिनो इनो बिसोराखो ओइ न'आव उन्दुना थाबाय थाग्राखौ मावनो लाबोखादो ओइख' टप्लाख' बोलो हो आंबो जा वाटारमेलन लादो कालार होनाय माव ओरैनो मोनजागोन निजिया मावग्रा जाबाय दं आं मावखाया नैफोरखौ दसेनो हाइपार खालामदों आंखौ इसोर सानै मानसिया रिल लानो नागिरबाय सल' गोदानदो ससे माबा ओजोंबो थुबाबो जाया ओजों थुबाबो जाया लानोबो रोंला लानो रोङो दै जाबाय गावना एक्टिंआनो जायाखै गावना एक्टिंआव जायाखै लानो रोङानो ओइ सल'आनो जायाखै सल'खौबो दामनो रोंला माबा जानायखौ दानबाय ओमफ्राय माबाखौ डिलेट खालामबाय फाल्तु दे नोंसोरो रोङा एख' नोंसोर दासो डाइलग होफ्लाना लाब गैया बेकार एख' खामानि होआ एख' खामानि होआ टपलि इयावनो
अजाबुरिया भिडिअ लागा दिनै माबा टपलिखौ एकदम अजाबुरि बायदि होनदो उपाय गैया मावनानै जायाबा एसे खामनायदो बोरैबा बहा उन्दुफैदों थ' इसोरो जोंखौ गारनानै अबेखि गाखोदो हे सासेया नुद' माबायदि उन्दुदो इसोरो हा थांसिद' नोङो फैदोंना फैयाखैमोन बिदिबा फैबा फैयाखैमोन मा बेयाव फैयाखैमोन फैबाय सिगां ओमफ्राय बिदि दंना गैयामोन गैयामोन ना ओमफ्राय दा फुला मोजां मोनदों थ' फैदोंमोनबाबो बिदिबा नैयाव फैयाखैमोननो बेखौ मा थांखो सिरि सिरि निया ब्लगानो मा सिरि सिरि नोंनिया फिसाजोआ नों दुगैया मबाइल लादों दिनो हो फट' सेसन सोलिगासिनो माने इसोरनिया ओइ नुवाखै ओरैबायदि इन्टारेस्ट मोनदोंना इसोरो खाट्रा इन्टारेस्ट मोनखादो आरो इसोरो फट'खौलाय लाबाय जोंबो लाबाय लानाया बेनिफ्राय दा थांनोसै मोनाहांबायबो नालाय एसे मायबा मायबि ओंखारनायनि माने चान्स थायो इयाव बेनिखायनो थाब थांनांगोन आरो बरिया मोजांथार नुदोंमोन इनि दैया मोनामदो इयो मोनामदो जाबाय आरोबाव दिनै खेबसे बिदि नङामोन जायाखै बिदि नङा बाय जाबाय गोजांबाय ओइ नै गोलैबाय आं खारबा हे टपलिया खाट्रा सेन्देल गाननोसै ओमफ्राय होलांनोसै न' फारसे माने बारा गोबाव थानो होआखै इयाव ओरै जेसिपि ओंखारो नालाय जेसिपिनि थाखाय जेसिपि माने नोंथांमोना भाबिखाबाय माखौ होनदों आङो माने जेसिपिनि थाखाय एसे थाब थांनो गोनां जायो आरो जों नङाबाथ' जों थाबाय थानो हायो इयाव हरसेया नंगौना खानस्रि मोनदोंना इसोर आरो जोंनि सिगां फैबावदो इयाव दिनैनो फैनाया सुटियाव खेबथाम जाबाय दिनैसिमबो आङो दिनैसो फैबाय माने आदसा इयालागि फैयाखै आदसा दिनैसो इयाव फैदो ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंनो बिराद नोंसोरबो फैबानो जाबाय फै नोंसोरबो माने जालायलाङाखैलै नोंसोरबो फै एन्जय खालाम बेनिफ्राय जाबाबो लोंबाबो माने आलाय सिलाय बारा खालामनाङा आरो ना नुवाखै नेचारखौ ओरैबायदि साफा नेचार होदो नोंसोरनो भगबाना मोजां नेचार होदो मोजां दै होदो बिनिखाय लोंबाबो जाबाबो निजेनो आं नुदो थारमाने बेफोरखौ नुदोना इमान समायना नेचाराव नैफोरो थारमाने समाया बेफोरो सावना गालांनांगौ जाबाबो आरो सोनानै लांफिननांगौ प्लास्टिकफोरखौ नोङो बेफोरो सेवगारलाङाना नों जि लाबदो लांफाबानो जाबाय गालांनाङा आरो ना गालांबाथाय एसे जोंनि नेचारा खाराब जानो नागिरो बेफोरबायदि आरो ना बुस्थुफोरा आलाय सिलायल' खालामलाङा बिराद मोजाङै जालांबानो जाबाय लोंलांबानो जाबाय नै माबायदि गालांदोंब्रा बेफोरो आरो जोंनि दैयावथ' ओंखारनो हाया मार धारखा ओरैबायदि बोहैदोना सलनो यार गोथौ एसे बांद्राय माने फैबाबो दैजों बारा गेलेनाङा माबानि सखिनि दैजों बारा गेलेनाङा मानो होनोबा दैनि स्पिडा अभार सखिनि दैनि स्पिडा अभार बेनिखायनो साइडआव दुगै गेजेरफोराव हाबसोमलाबायनाङा साइडआव दुगैना आरामसे थांबानो जाबाय दे बान्दर ओइ सायाव ओइ मावनायानो दं अबेमोनलायनो बेयाव मांकि नुदों मांकिदोनो जमा जादों नै अबे ओइ नै मावनाया अबे मांकि इन दा फ्लोर
monkey in the house Atuh नुवाखै आंलाय ओइलाय मावनायखौ नुवाखै monkey माने आं नुफेरथाराखैमोन दे ओइ गोजौ माबोरै थांदो इसोर माबोरै थांदो इसोर इयाव इसोर माबोरै मोनहैदोबा माने थालिर बिफांफोर दङ ओइ गोजौआव बेनिफ्राय थालिर बिफांखौनो थालिर जानो फैदो खोमा आरो पाहारनि थालिरा एसे बेलेग जायो दे पाहारनि थालिरखौ माने जाजाया जोङो सिगां एक्सपिरियेन्स खालामखांबाय इफोराव ओरै बेरायखांबाय जोङो सिगाङो माने इ टाइमाव सकिया माने पिकनिक स्पट जायाखैमोन इ टाइमाव जों फैनाय टाइमाव ओरै गेटबो जायाखैमोन माबाबो जायाखैमोन लामाबो जायाखैमोन जोङो इ टाइमावनो फैनाय आरोना सिगांनो बेनिफ्राय इ टाइमाव एख' गैयामोन नालाय जोङो ओरैनो फ्रि फैनो हायोमोन भुटियाफोराबो ओरैजोंनो फैयोमोन ओरै दैमा फैयोमोन भुटियाफोराबो भुटाननिफोराबो माने कमलाफोर फाननो ओरै फैयोमोन नालाय बेनिफ्राय जोङो सिगाङो बेरायखांजोब्बाय इखिनियाव दासो एसे स्पट जाबाय नालाय पिकनिक स्पट जाबाय नालाय दासो बबेखिबा थांनो बादा होयो जों सिगाङो बादा गैयामोन जों सिगां जेरावबो थाङोमोन आरो इसोरो जोंखौ मायबा एक्टिं खालामनो होदोंमोन दा जोंनिया सब गासिबो क्लियार जाजोब्बाय दुगैस्रां लोबस्रां क्लियार जाजोब्बाय बेनिफ्राय दा अखायाबो फैहां जाना दङ दा जोङो ब्लडनोसै आरामसे दा जोङो फार्स्टआवनो ओइ लामा मोनसेखि फैगोन थांगोन थारमाने जि लामाखि फैनो ओंखारदोंमोन इ लामाखि थांग्रोगोन जों दा इयाव थारमाने दैया जमा जादों होननानै सानदोंमोन जोङो दैमायाव दैया जुदि देराखैबा जों ओजानो थांनो हागोन थाब मोनहैगोन जों बागानपाराखि थांनो नांलायनाय नङा आरोना बागानपाराखि थांबाथाय ओरैबायदि गोजान जायोना ओमफ्राय ओजोंहा जुदि थांनांगौबा जोङो थांला जुदि ओजोंहा जायोबा माने जों जुदि सर्टकाटै जुदि जों थांनो हायोबा जोङो थांला थारमाने बागानपाराखै जाय माने ओजानो थांसै ना मा होनदों दहायनिखि जानो थाङा दहायनिखै जा थाङानो ओमफ्राय लामाया मोजां नङिखि जा ओइलाय इसोरसो होनदोंमोन थांना फासिना लायोबा नांथाबालाय थांजायो होनदो माने जों गामिनि फैदोंमोन आरो हासुबाय नामा जानायजों लोगोसे साफा खालामनायाबो गोनांथि येस गांहा दंखायो बोथोरा एसे बोरैबा जाबायना आरो जेसिबि फैयो इयाव सबनिया लोगो मोनफिनगोन आरो एलबानि बागै दा करिय'ग्राफारा नोंसो ना मालानिफ्राय स्टार्ट जागोन माला नुगोन थाबैनो सबनियानिफ्राय स्टार्ट खालामगोन जोङो ओमफ्राय ना साननायावथ' जों दा बानायनो थांगासिनो जेनेबा मोजां जागोन बायदिखौनो मोनदो दा नोंथांमोना माबायदि मोनो मिथिला आरो बानायनोसै नायगोन ना आसा थाबाय आरो मा बुङा मोना मेन बिफाया आंसो मिथिबाय बिफानि डायलगखौ दे जेनेबा नों फिसाजोखौ हरा दे जावैसो नोंनो आं फिसाजोखौ हरनो हानाय नङा फेनायनिसो जाबाय इयो फेनायनि नङा मोजाङै फिसाजोआनो आंना फिसाजो इयो बाबा आंनिसो थांबादो साख्रिया जाहैबाय सेकेन्ड एक्टर बे आंनिसो साख्रियाला दा नोंथांमोना नेना थाबानो जाबाय बेनिफ्राय हे खोमसि जाबाय यो आपाय हाबा हौवाखौ गारनानै इयाव गाखोबा उसुबिदा जागोन ना थेवबाबो नों लोमजागोन ना हौवा लोमजानाय माने आं लोमजानाय अखाया देन्जार हाना होबाय इसोरो रेव होबोदों ओमफ्राय अखानि मजा लानानै गारि सालायनानै कट गैया थौ नंगौ होमबा मबाइला मबाइला लाबो होमबा प्लास्टिक सोदो दखानाव प्लास्टिक नोंसोर दुग्रो होमबा थौ जों मोनहैग्रोयो ओंखायनोथ' जों थांगोन जोंबो दसेनो मोनफैदोलै इसोरो सादर सलिदि गाखोआनो जोंनिया दा ओरैबायदि गोदोर घटना जाबाय माने ओइ दलंदि दङना दिरिं दैमानि दलं इयो माने बायना दङ नालाय इखिजा बेनिफ्राय इखिथ' थांनो हाखायानो बेनिफ्राय मा जादों मिथिगोना ओइ दैयाबो अखा हाना नायदो अखाथ' जों बिराद मोनबोबाय ओमफ्राय अखायाबो ओरैबायदि हाखाबाय बेनिफ्राय दा दैयाबो देरनाय दै थांनो हागोन होनबाय नालाय जों फैबायमोन मानसिफोरा थांनो हागोन होननायखाय फैदोंमोन बेनिफ्राय दा थांनो हाला दैयानो देरबायनो दैया देरनानै जों दा गिदिंफिननांसिगोन एकदम जों दहाय जेखै फैदोंमोन बागानपाराखै इखिजासो थांफिननांसिगोन आरो दहायनो होनखाथारदो हाखाया होननानै ओमफ्राय दहायबो गंसे सोरनिबा नांथारदोनो ओमफ्राय खासे बे कारफोराबो सब फैफिनजोब्बाय इनो मानिया कारफोराबो फैफिनजोब्बाय जोंनिया लोगोफोराबो फैफिनजोब्बाय ओमफ्राय इसोरबो थांबाय ओजा थांगोन नो थांगोन न' थरायना लामानि इखिजा थांसिगोन बिसोरना बाइक नालाय हागोन दा जोंनियासो कार नालाय हाया मा जाबावनो आरो एकदम गिदिंना थांफिननांसिगोन भगबान आं होनखाथारनायलै दहायनो हाया होननानै गावसोरनिया बाइक नालाय हायो दा जोंनियासो एकदम लस आरो
जों दा एकदम भुटा मा होनो सकि गेटखै आरो थांफिननांसिगोन सकि गेटखै थांनानैसो दहायनि लामाखै मोनहैफिननांसिगोन बागानपाराखै माला न'आव मोनहैगोन दिनलाय इसा माने मोनसेनिफ्राय मोनसे प्रब्लेमानो जोबा आरोना एकदम अखायाबो ओरैबायदि गोसा हादो ओमफ्राय मा जाखो दा मिथिगोना नै तारा बोरै गोलैना दोङो तारा जुदि जों थांनाय मोनबा मा जागौमोन इयो मायबा लाइनफोर दंमोनबा तारा हो लाइन दंना इनो तारा बोरै गोलैना दं ओमफ्राय दा मानसियावबा न'खराव मानसि दंना गैयाबा प्रब्लेम जाबाथाय मोनसेनिफ्राय मोनसे जायोबालाय एकदम ओइ ट्रेक्टर फैदो ट्रेक्टरनि मानसिफोरखौ माबानांगोन ना हो तारा बोरै गोलैना दं नै बे जुदि लाइन दंमोनबा थांनाय मोनबा जों मा जागोन बादावदो जों बादावना अकस्मात लाखिनो गोनां जादों ट्रेक्टरा बुखैबा सानाव अखा सिजाजोब्बायहाय हेल' मा खोलाखै नोङालाय एकदम फार्स्टआवनो आलाय सिलाय जाबाय नालाय थांनायाव आं होनखादोंमोन ओजा थाङा होननानै थांनानै एसे प्रब्लेमावसो गोलैमारदों इसोरबा दा मोनहैदों ना मोनहैयाखै माबा मोना टप्लि मोना थाङा होननानै होनखादोंमोन जों गावसानो बिराद अख्रा लानो थांनानै दा बिसोरनिया मालाय बाइक नालाय दैबाबो बारलांनो हायो जोंनिया हायाना जोंनिया आरो कार्बरेटरफोराव माबा दै हाबलांबा जोंनिया आरो बन्द जाना थागोन डाइरेक्ट ओमफ्राय इसाबो आरो आन्दायबावबायनो माबा मोना सानसेलाबो फिसाजो हाजुनो ओंखारनानै लेट जाबोबाय फैनाया जोंनो समान फैदोंमोन ओमफ्राय अबेबा ससे सबनकाटानिफ्राय सिद्दासो थांबायनो दा जोङो बहा दंफैयो मिथिगोन ना आरोबाव एकदम सकि गेटआव दंफैयो आरो जोङो सकि गेटआव आरो उल्थाय फैनो गोनां जाबावदों उल्थाय फैनानै दा जों इनिफ्राय आरो थांबोनांसिगोन बागानपारा जानानै ओरैनोसो थांनांसिगोन बेलेग लामा गैथारा बारस' गैया अबावबा बे मोननैल'मोन लामाया मोनसे आरो बन्द इजा दैनि थाखाय इनिफ्राय मोनसे आरो मोनसेयाथ' गोजानथार जायो ओरैबायदि गोजान भगबान बेसेबांबा गोजान मोनखादों आङो माने जोंनि नलबारिनिसाय गोजानसिन जागोन खोमा ना गिदिंलाय माने नलबारिसे गोजानसो मोनबोदों आङो रङियासो एसे गोजान मोनदों आङो माने आरो मानि थाखाय मोनदों होनबा इ लामानि थाखायसो गोजान मोनदों बांसिन नङाबा मोननाय नङामोन लामाया ओरैबायदि लेथ्रा हाख्लु हुख्लु लेथ्रा लामाया बारा मोजां नङा दा ओंखायनो जों सानबाय लासै लासैनो थांसिगोन जिमान गोजानानो जा लासै लासैनो थांसिगोन जों जेखै फैदोंमोन इखिनो थांफिनसै बेनिफ्राय दा इसोरखौ नेबाय दङ इसोरखौबो लांफानोसै मोनसे एकदम माबा मोनसे प्रब्लेम जाबाथाय प्रब्लेमानो जोबा आरो लामायाव तार गोलैसिन जों सलायलांबाय दंमोन बे लामाया लेथ्राखाय लासै होनायखायसो तारा गोलैना होदो तारा सिगाङावनो गोलैना होदो मा जागौमोन ज'नानै माबाफोरानो सर्ट जाजोबगौमोन पाखा खुन्थाफोरानो गोलैसिनगौमोन खोमा कारेन्टबो दंमोन आरो हे भगबान लासैनो थांसै बिश्वकर्माखौ सिन्थिनानै महेश्वरखौ सिन्थिनानै भले बाबा महाकालखौ माबानानै फैबाय खोमा मोनफैबाय खोमा नोंगो थ' नोंगो आं मोनफैमारबाय इसोरबो आन्दायदोंमोन ना मोनफैमारबाय दे फन हरदो हेल' सिनायबाय दे मोनफैबाय दे इखिनिमोन नोंसोर आन्दायदो ना एकदम सकि गेटखै आरो गिदिंना फैफिननो गोनां जाबाय जोङो नोंसोरबो आन्दायनानै सिगांथाराव थांबायबा बेसेबां मानसिफोरानो एकदम आलाय सिलाय जागासिनो आरो जोंनिया दे मोनसिगोन दे लामा माबा मोनबाय नालाय लासै थांगोन दे इसाबा न'खरसे लाङाबा मा जाना थाखो इसाथ' आरो अखासो सिजालांखाजोबदो माबा जाहैगोन दाबा मोनहैसिगोन इसा मोनहैनायालाय दसेनो मोनहैगोन बाइकदो इखिजा बारस'ना थांनाय जाबाय नालाय मोनहैनाया जोंसो दा गोबाव लासिगोन ना थांनाया ओमफ्राय नोङो थालिखौ बिदिनो गोदनायाव लानानै माबानाय गोजांबाय आङो सिदोना दानि गोदनायाव लानानै फालि लेथ्राखौनो गोदनायाव लानानै गय जायोदि दखानाव सबनकाटा नङामोन सकि गेटआवनो दं जोङो सकि गेट खाथियावनो दंमोन दा थांबाय दङ दे गावस्रालायसिगोन ना थांनो हागौमोन जानाव गाबोनल'थार दं गाबोन सबनियानो जों फैनांबाय शुटिं खालामनो जेनेबा थाहैनो हासिगौमोन ना नोंला नों आरो गोजान थांस्लायस्लाय एखेसो नोंसिनासो गोजानसिन दे
जोंनिया मोनसिगोनानो जोंनिया मोनसिगोनानो र' रुटिखौ जाजोबासै नोङो ना गस्लाया मा मा फोनांजोबबाय ओमफ्राय बिसिनि गारिखौ इयाव गारबोदो आंनि आरो नैयाव दंमोन बिसोर दा सिजानांसिगोन थांसै लोगो मोनलायसिगोन ना गाबोन सानसेल'सै गाबोन सानसेनि उनाव मिथिलायसिगोन आरो फैलायसिगोन आरो एलबामाव नुलायसिगोन नेनानै थादो नायनो नेनानै थादो सासेयाथ' सासे लादो मालाय दहायनो थांनानै मोनहैनानै इसा मोनहैबाय मालाय बखेबा लाना फैनानै दिस्टार्बनो जोंखौ आरो गिदिंहोफिनदो गावसोरखौसो दोननो फैनाय जादों साला थु जोंखौ लादो नै थु होननायसो जादों आं फोथायखाथाराखैमोन दहाय आं ओंखायनो फैखाया होननानै होनखादोंमोन इसे आंनियाव खनसे फैलायगौमोन होनखाबाय बे इसोर जा फैमारगोन ना इसोर दसे